हनै अखन दैमारि नैबे सोरनोबा नांगौबा गोसो जादोंबा फसायखागानो कन्टेक्ट खालामनो हागोन जोंनियाव बिराद गासै खामानियावनो एक्सपार्ट आरो नैबेबो सासे गामि बाजारानि दं दन्दानि बागानखौ लाबाय बियो दा भिडिअ खालामबाय सरसा जों जाहा सरसा थ्रि होदोंबा गोलाव गोलावखौ टु होदोंना बिराद गोलाव जेबो खालामाखै भिडिअ खालामबाय जोंनि benarnya gitu. Ay, sabe sudah. Sebab berbeda. नै जोंहा बेदर संनो नागिरदों